दासि सना महर मुस्रिजोंलाय रायजो जाया अ जिंगा दासि सना गोसो थोबाय जेब्ला नोंखौ लाखागोन बैसोआ बोथोरा हालो दैलो बारलांबाय महरा मुस्रिया मिथिसाबाय सोलायबाय जुलि लानो सानदोंब्ला नों आंखौ लानो सानदोंब्ला दानेसै नों जेबो दानेसै बैसोखौ बोथोरखौ हालो दैलो बारलांहो महरा मुस्रिया जोंनालाय बिदिनोसै दे जुलि लानो आखायाव नोंनि आखाइ थाबोला हान्थिलांगोन लामा आखायाव नोंनि आखाइ थाबोला हान्थिलांगोन लामा हिन्जावखौ बुनाय नुनाबो जेबो खालायनो हाया मा बालनि हौवा नोंलाय आरे आं नायग्रोदोंमोन 45 डिग्रियाव जोगोन जोनानै गोदोनाव जोनानै लांगाबसो दोननो नागिरखादोंमोन आङो नोङो अखा हाखांबा खफ्रियाव होनग्रा हा बालुआ हा माथो बिबो आंखौ बालसो होनबायलै आंनि लाइफआ बाल होनजानोसो थांसिगोन नामाब्रा सासेया मेआइ गो आउटसार सासेया बालसार होननायसो जाबायलै माथो आंनालाय हिन्जाव सानै लानानै जारलासो जाबाय नामालै आंनालाय हाबना थाबाय गोसोआव एरन जाला सोना दोनबाय बिखायाव फिराय जाला खर'आव दांनानै समायलाबाय आं नोंनि अनगा बोरै थांना थानो नोंनि अनगा बोरै थांना दिल होबाय थारैनो आं सोरबा रजेनो प्यार जाबाय थारैनो सोरबा सेंग्राजों नोङो बुंनो हागोन ना नोङो खोन्था हागोन ना सोर जाखो बे सेंग्राया रावबो नङा नों रज नोंनि मेगननि नोजोरनि ओंथिया गोथार नोंनि गोरबोनि खुद्रिनाय रावफोरा सैथो नोंनि मेगननि नोजोरनि ओंथिया गोथार नोंनि गोरबोनि खुद्रिनाय रावफोरा सिरिजेनो बोहैनाय दैसा नोंनि आंनि गोथार समायखिरा सिरिजेनो बोहैनाय दैसा नोंनि आंनि गोथार बैसागु बोथोराव नों आंखौ लांफैदो कर'ना बोथोराव लांफै मालाया मा जादों खावलायाव नोंनि खेबसे खुदुमनि आइलि जाइलि खानायखौ खेबसे बिलिरनि जारु खावलायाव नोंनि खेबसे खुदुमनि आइलि जाइलि खानायखौ खेबसे बिलिरनि चना जारु चना चना जारु चना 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 आंनि चना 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 आंनि चना नोङो आंनि सिमांनि रानि अरजे सिमाङा खायसे खालामो मिजिं सिमां मोखा सना नोंनि महरा सना नोंनि हायनाया आंखौ सोमोनांहोबाय अनसुला नोंनि आखला मेहेरगोनां नोंनि रावा आंखौबो गोसो बोहोबाय जरासे गोसोआव गोरोबलायबाय गोसोआ गोसोजों फोरमायगोनां गोरबोनि राव खोनासङोब्लानो जोनोम जोनोम आंनि जिउनि जायोबोला नोङो
साननानै आंनि मोदैखौ गारोब्ला गावनि साननानै आंनि गोसोआव दङना नोंहा अनजालि सना माबोरैथो नों आंखौ मोजां मोनबोआ गोसोआव दङना नोंहा अनजालु रजे माबोरैथो नों आंखौ मोजां मोनबोआ मेगनसो मेगनजों नाजायोमोन फोरमायनो गोसोनि राव अनजायजोंल' गोजोनला रायज्लायनायजोंल'बो गोजोनला माथो खालामबावनो फै सना खाथिसिनाव अननाय नोजोराबो नोंखौल' गोसोआबो नोंखौल' सिमाङावबो नोंखौल' मोगथाङावबो नोंखौल' नागिरबायो आं सना आंजोंल' हास्थायबायो आं सना